जोङो निउस मिडियायाव नुदों आरो गोबां दिनै हाइलाइट फैबाय थादों जे बारग' एमएलए आरो बारग' इएम हितेश बसुमतारीनि मसलपुराव थानाय न' बे न'आव मोनसे M16 सिरिसनि राइफल आरो गंसे AK सिरिसनि राइफल आरो माखासे गोथां गुलि बेयाव माने मोननाय जादों आरो बेखौ लानानै बिथांखौ एरेस्ट खालामनाय जादों। बे बाथ्राखौ जोङो मिडियायाव नुदों। दा बिनि सायाव दासिमबो अफिसियेलि जोङो जिहेतु मिटिङाव दङमोन सरकारनिफ्राय बा हम डिपार्टमेन्टनिफ्राय बा पुलिस प्रशासननिफ्राय मा स्टेटमेन्ट होदों मारै सिलायखो मोनखो आरो मा कारनाव एरेस्ट खालामनाय जाखो बेखौ जोङो दासिमबो खोनायाखै। खोब सम्भब सरकारनिफ्राय प्रशासननिफ्राय बिनि सायाव स्टेटमेन्टखौ बिथंखौ होगोन आरो होमब्लानिया जों मिथिगोन। नाथाय जोङो जेब्लाबो बेखौनो खावलायबोदों जोङो हास्थायबोदों आरो जोङो बयखौबो जोङो खावलायदों जे BLTनि जे हाथियार आन्दलन दङमोन 2003 सनाव बियो जोब्बाय सान्ति सुक्तिनि गेजेरजों BTC एकर्ड जाबाय। NDFBनि मोनब्रै आफादा हाथियारनि जे आन्दलन खालामदोंमोन माहारिबादनि माहारि आन्दलननि थाखाय बे हाथियार आन्दलना 2020नि BTR एकर्ड बर' पिस एकर्डनि गेजेरजों सान्ति सुक्तिनि गेजेरजों जोबफैबाय। दा जोंनि ओनसोला दिनै हाथियार आन्दलना दिनै जोब्बाय आरो बेखायनो जोंनि एरियायाव जाहाथे कुनु बेबायदि हाथियारनि माने जाहाथे थासारि हाथियारनि जिखिनि परिबेस भायलेन्स हिंसा हिंसि थासारिखौ जों मालाबाबो लुबैया आरो दिनै बे हाथियार मोननाया जोंनि थाखाय खोब माने साननो गोनां बा खोब गिख्रंथाव आरो मानि थाखाय बिथांनियाव हाथियार लाखिदोंमोन बोरै दङमोन बेखौ प्रशासननिफ्राय निस्सय बेखौ स्टेटमेन्टखौ होगोन। दा बेखायनो जोङो अरायबो सान्ति लुबैयो जों गोजोनखौ लुबैयो आरो गोजोननि थाखाय बयबो हाबा मावगासिनो दङ आरो गोजोन थासारिनि गेजेरजों बर' माहारिखौ दानांगोन। बर' हारिनि सोलोंथाइ रांखान्थि राजखान्थि समाज बेबस्था जोंनि गासैखौबो जों दानांगोन आरो गोजोन गैयाब्ला जोंनि गेजेराव हिंसा हिंसि थायोब्ला आरोबाव जोंनि गेजेराव आर्मि पुलिसनि अपारेसन जागोन आरोबाव जोंनि गेजेराव गावजों माने जोंनि हारिनि माखासे थासारिफ्रा इमबेलेन्स जागोन। दा बेखायनो बिनि सायाव गासैबो बर' हारिया सान्तिखौ जिहेतु हास्थायनानै हाबा मावगासिनो दङ असान्ति बेबायदि मोनसे परिबेसखौ असान्ति बेबायदि फेक्टरखौ जाहाथे मालाबाबो माने रावबो पक्षआनो साना आरो जों मालाबाबो लुबैया। दा बेखायनो बिनि सायाव मोजाङै जाहाथे तदन्त खालामो आरो तदन्त खालामनायनि उनाव मा ओंखारो बेखौ जोङो उननि समाव मोननो हागोन। हितेश बसुमतारीनि बेलायाव बिथांनि न'आव आर्म्स मोननाय जादों बे मोनसे आलादा एंगोल बिनि एंगोला आलादा जागोन आरो बिक्रम दैमारि आरो दावराव देख्रेब नार्जारि बिथां सानैनिखौ फुंबिलियाव हमनानै लाबोनाय जादों। दा बिथांमोनखौ मा दायाव हमदों आरो मा ग्राउन्ड मा लजिकआव हमदों निस्सय पुलिसनियाव तथ्य थागोन आरो उइदाउट तथ्य पुलिसा हमनायखौ जोंबो मालाबाबो लुबैया बा बिथांमोनखौ सानावबो लिंनानै लाबोनो हायोमोन बेबो मोनसे दिग जिहेतु गणतान्त्रिक देशआव बिथांमोना सासे सिभिलियान खिन्थु मा बेबायदि तथ्य दङ बा बिथांमोना मा दाय मावदों बेखौ पुलिसा जेब्लासिम बुंगोन बा जायफोरखौ हमनानै लांदों बा जायफोरा हमजादों बिथांमोना जेब्लासिम क्लियारलि बुङा बे बाथ्राखौ जोङो स्पष्ट जानाय नङा। न'निफ्राय बुंदों जे बिथांमोना जेबो दाय गैया बिथांमोना निर्दोषि बिथांमोनखौ ओरैनो हमनानै लांनाय जादों। नाथाय न'नि बुंनाय आरो प्रशासननि बुंनाय बेयाव मा जुक्ति दङ बिनि सायाव जों नायबिजिरगोन। दाय गैयै मानसि हमनायखौ जों मालाबाबो सापर्ट खालाया खिन्थु सोर दाय दङ सोर दाय गैया जों दा रावखौबो मिथिया। दा बेखायनो बे मोनसे आननोन मोनसे इनसिडेन्ट आरो बेखौ जेला मिडियायाव फकासाव फैबाय बिनि उनाव मिथिबाय। दा बेखायनो पुलिसनिफ्राय बा सरकारनिफ्राय प्रशासननिफ्राय स्टेटमेन्टआ क्लियार जायोब्लासो जोङो माहारियारि आफाद बा जातीय आफादफोरा बिनि सायाव स्ट्रंलि बाथ्रा बुंनो थाखाय जोङो माने खाबु मोनगोन आरो बेखायनो बे जिहेतु मोनसे सेन्सिटिभ माने थासारि मोनसेथिं आर्म्स मोनदों मोनसेथिं सानै मानसिखौ दैखांनानै लांदों बिनि सायाव क्लियारिफिकेसनखौ फार्स्ट प्रशासन दिगनिफ्राय बा जायफोरखौ हमनाय जादों बिथांमोना जुदि क्लियार खालायोबा जोङो बिनि सायाव बाथ्रा बुंनो थाखाय जोङो स्कप मोनगोन आं बेखौनो फोरमायबाय। गोजोन्थों।